खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं जोबोर गिख्रंथाव एबा दुखुनि बाथ्रा दि थांनाय 13 दिसेम्बर 2022 इं अक्ट'खालि मोनाबिलिनि समाव हरखाबै जोंनि आसाम उदालगुरि रायजोनि साथाम बर' फिसा बिथांमोनखौ लामा बारस'नाय समाव हरखाबै गंसे गारिया साथामखौबो सौदावलाङो। जायगायावनो भुपेन बर'आ रुंसारि जायो आरो सानै जिन्थु बर' आरो जनि बर' सानैया गोब्राब जखम जायो। बेंगालर कर्नाटक रायजोनि रामनगर पुलिस स्टेशननि सिङाव बे जाथाया जायो। गोब्राब जखम जानाय सानै सुबुंखौ बेंगालर केंगिरनि सुप्रा हस्पिटाल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। सुप्रा हस्पिटालाव थिसनखांनाय उनाव जनि बर'नि थासारिया गोब्राब जासिननायलाय जनि बर'खौ गिदिरसिन एबा गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय बेंगालुरुनि जेपि नागारनि आस्टार आरबिहि हस्पिटालाव थिसननाय जायो। आस्ट्रा आरबिहि हस्पिटालाव जनि बर'खौ गोजौ थाखोनि फाहामथाय होगासिनो दं। थांनाय सनिबार 17 दिसेम्बर 2022 इं अक्ट'खालि जिन्थु बर' बिथाङा फाहामथाय होबाय थानाय समावनो फुंनि 9 रिंगासोआव हठाৎ रुंसारि जायो। सुप्रा हस्पिटालाव रुंसारि जानाय सानै भुपेन बर' आरो जिन्थु बर' बिथां मोननि गोथै देहाखौ न'खरनि आखायाव एबा गामिसिम फ्लाइटजों दैथायहरनाय जायो। जाथाय जाजेननायनिफ्रायनो न'खरा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि मदद बिहरनायलाय BBWA आफादा बिथांमोननि दुखुनि समाव न'खरजों लोगोसे गसंथानानै बिथांमोनजों लोगोसे जाथाय जानायनिफ्रायनो हेफाजाब एबा लोगोसे मदद होगासिनो दं। रुंसारि भुपेन बर' आरो जनि बर' बिथांमोननि गोथै देहाखौ न'खरा बिदाय होबाय। बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय प्रेसिडेन्ट प्रन्जित औवारी, जेनेरेल सेक्रेटारि अमृत बसुमतारी जों लोगोसे BBW आफादनि गोसो गुदुं मावथि लोगोफोरा जाथाय जाजानाय न'खरखौ हेफाजाब हैनाय जायो। बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफाद रुंसारि जानाय बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथोंनि थाखाय गसाइनि खाथियाव खर' गंग्लायै आर'ज गाबो। नैथि रादाबाव दं मैया सासे बर'खौ गुलि गावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि बंगावआव बे जाथाया जादों। निर्मल बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ दंफां खावग्रा सानफ्लांनानै सासे फरेस्ट गार्डआ गुलि गावनानै जखम खालामदों। मख'नो गोनांदि जखम जानाय सुबुंखौ दा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया आसामनि नगाव जिल्लानि श्रीमन्त शंकरदेबनि जोनोम थावनियाव थानाय गोबां सुबुंफोरनि आयेन बेरेखा न' लुना थानायफोरखौ JCBजों सिफायनानै होखारस्रांदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे होखारस्रांनाय हाबाफारिखौ मैया समबार फुंनि 6 रिंगानिफ्राय जागायदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया समबारखालि गुवाहाटीयाव साननि समावनो सानै डाकाथिफ्रा सासे आइजोनिफ्राय पिस्तल देखायनानै सनानि माला सेनानै लांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ गुवाहाटीनि आदर्श फरायसालिनि सासे आइजो फोरोंगिरिमोन। फरायसालिनिफ्राय फैफिननाय समावनो 220 पालसार बाइकजों फैनाय सानै डाकाथिफ्रा स्कुलनि ससे लांगोनानिफ्राय बे आइजोनि गोदोनानि सनानि मालाखौ पिस्तल देखायना सेनानै गोख्रै जायखारलाङो होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं आसामनि काछार जिल्लानि माइ दुब्लियाव बस्थायाव सोनाय सासे लाइमोन सेंग्रानि गोथै सह बोखांनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला काछार जिल्लानि सनाय समस्तिनि खोला महनपुराव बे जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। थैनाय लाइमोन सेंग्रानिफ्राय अजानि मुलिबो मोन्दों आरो बेनिखायनो थैनाय सुबुङा सासे अजा जानो हागौ होनना सन्देह खालामनाय जादों होनना मिथिनो मोन्दों।
बे लाइमोन सेंग्राखौ सोरबा बुथारखुमानानै बस्थायाव सोना दोनदों होनना मिथिनो मोन्दों। थैनाय लाइमोन सेंग्राखौ पस्टमर्टेमनि थाखाय पुलिसफ्रा लांबाय होनना मिथिनो मोन्दों। थैनाय सुबुंखौ सिनायनो हानाय जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि